बुंनांगौनि गोनांथि गैया आबुल आरो आंहाबो बारा खोथा खोनासंनो सम गैया बे न'आव आंहानो दायनिगिरिबा आंहा बे न'आव थानो मोन्थाय गैया था नोंनिनो माजोंनो थांसै नै फान्थिया आफानि न'आव फैग्रोमोना लाजि फोनांना थालायबाय थांफिन गारगोन लां थोद जाम्बा जंखायनायाबो लाजि फोनांनाय जालायबाय होमबाबो फैग्रा बुंना ना लाजिनो ओंखारो आङो खोथा बुंनाय साइसफ्राथ' मालाबा बहाबा बेरायनो थांनो मोनफेरदोंसो आजां गाजांनो न'आव थायाबा बहा थानांगौ जाखो आं अफिसाव थांनोसै जेराव दा थां न'आवनो था खोथा बुंनाय साइसफ्राथ' मालाबा बहाबा बेरायनो थांनो मोनफेरदोंसो आजां गाजांनो न'आव थायाबा बहा थानांगौ जाखो फिसाय जानानैबो बिसिखौ बिखिनि बाथ्राखौनो बुंनो मोना आरो नोंखौ जारलासो जागोलै नोंजोंबो जानाय बाथ्राखौ बुंनांगौ बाल जाय बाथ्राखौलाय मानोथो बुंनांगौ जाखो बिदिखौलाय सोर हिन्जावा खोनासंनांगौ जेन'बा आंलाय माथो गाज्रि बाथ्रा बुंखो नों बहा थांनो होनबाय थायो नालाय बेखायसो बुंदों आङो ओमफ्राय सुबुङालाय बहा थांदों जाखो मैया बेलासिनिफ्राय नुवाखै आङो बहा थांदोंसो होनदों नों नोमाया मैया होखारहरनायखौ नुवाखै खामानि मावनानै जाहोग्राखौ होखारहरनाया नायनि दा गाव मावनानै जाहोनो हागोन ना हाया आं हले मावनानै जाहोनो जाखाथाराखै आइया सुबुंखौ होखारहरनायनि बाथ्राखौ हजम खालामनो हायासै आं आइया सुबुंखौ मा जानो थाखाय होखारहरखो जेन'बा सन्देहआथ' थैबासो थांफासिगोन बेना नोंनि बायदिबा आंसो होखारहरदों आरो मा थिगब्रा नोंजोंलाय बेयाव गसंनानै फाल्थु लेक्सार होबाय थानो ना अफिसावबो थांनो नों नोंखौलाय माथो खोथा बुंनो हाफेरखोब्रा लाजिनोसो ओंखारनाय मोनखायो आङो नोंजों रायलायबाथाय मोनफ्रामबो बाथ्रायावनो हेबनायल' थादो बारा गियान गोनां आखल दारिखाय बेयाव जायाफ्रामा ओइ सुबुं नै साइकेल लाना बहा थांनो नागिरखो दा बहा थांनो माने अफिसाव थांनो नागिरदां अफिसाव थांनो नागिरनाया साइकेलजोंसो थांसै गारियालाय माथो जाखो गारिया मैया मोनायाव पाम्पसार जानानै थानायाबोलै बेखायनो साइकेलजोंसो थांनो नागिरबाय आं बहा थांनो नागिरामोन नोंलाय है बाजारावसो ओंख्रिफोर लायनो नागिरदोंमोन आं ओमफ्राय माथो जामारनानै फैया मैया जोंनिफ्राय नोंबा जे आइखौ रायनानै ओंखारहरदों होनदों नंमारगौ बाथ्राया है बाजैनि खोथाखौ खोनासंजोबनांगौब्ला फाग्लासो जागोन नों आदा मादैयालाय आंखौ मानो होखारहरनांगौ जाखो आंसो हारसिं फैदों फोथायखाथाराखै आं बेनिखायनो बिहामजो बिखुनजो मासिबां सुथुरथाय बिसोरो बेबायदिजों बोरै थैजासिम संसार जालांनो सानखो बिसोरो बुजिनो मोनला आङो बे जानाय ओंख्रिखौ बे जाया बे जानाय ओंख्रिखौ बे जाया खर' गाज्रि जालायनो नागिरो आं बिसोर सानैनि बाथ्राखौ खोनासंनानै ओमफ्राय सानैजों नांलायसै दायखौ आंनावसो लरग' खोलैना होजोबसै बिराद असाइस गोजाखा दे बेफोरखौ बाद होदो दा ओंखाम ओंख्रि संनायावबो गन्डगल जालायगोन थां नों थांफिनदो थां बालायलांबायमोनलां थांनोनो रायनायफ्रानो बुनोल' बाखि मालाबा बुगोनसो बिसोर बिहामजो बिखुनजो आंखौ एफा मोजां न'खरखौ माबोरै गोजोन गैयै न'खर खालामखोथाय बिसोरो अनलायनानै जाबानो जेबो उसुबिदा गैया मा बिहा बेखौ नायनो हाया बिहा बेखौ नायनो हाया दानि जुगाव सोरनो बिहामजो बिखुनजोखौ बेबायदि नुफेरबावदों जाखो दिलै जाम्बा न'खरनि खोथाखौ बेफोरबायदि लामा सामा रायलायजाया सोरबाफोर खोनायोबा लासिंसि जागोन थांगोदो थां आं अफिसाव थांसै बेलासियाव थांबा जाया ओमफ्राय गिलायलाङोलां बेलासियाव थांनानै आरो सानजौफुनि खनसे गन्डगल खालामबावसै आरो नों आरो गियोबा फै आं दोनना फैनि नाङा दे आं टट'जों थांगोन नोंहा थांदो दा लेट जागोन दे थाब थांदो दे आयौ आरे हौवा गोदाना दिनै फैफिनगारबाय माखौथो लाजिनांनानै थाङामोन नोंलाय फैग्रोमोना लाजि फोनांना थालायबाय थांफिन गारगोन लां थोद जाम्बा जंखायनायाबो लाजि फोनांनाय जालायबाय होमबाबो फैग्रा बुंना ना लाजिनो ओंखारो आङो दे आगै सावलुन थांनानै ओंखाम ओंख्रिया संहैदो थां मादै मा ओंख्रि संनांगौ ओइ सावलुन आंजों एफा गोबाव रायज्लायना आंनाव मा ओंख्रि सङो सोङाबालानो बे बुरैनावसो सोंबाय नों मा ओंख्रि जायो होनना हा बे न'खराव जाय देरसिन आंथ' बेनि खोथा बायदि सोलिगोन ना न'खराव बे बुरिया बैसोआव देरसिन जानो हागौ सुबुं नाथाय आंनि डिसिसन बादिसो सोलिगोन ए आदै दिनै नों फैफिनबाय हनै न' सिङाव सिखनदोंमोन आं ओंख्रिया दिनै मिरामिसखौनो संदो सोर जानो मिरामिस संनो थिनदों नों सोर जानो मोजां खोनादों नों दैयाव ना लायनाया बाजाराव बेदर लायनानै दोनफैनाया मिरामिस जानो बानो सुबुंखौ बाजाराव बेदर लायो फैसा हरनानै आयै सना फिथर बिहामजो आइ नोंहा जाग्रा बेहा लायग्रा
आरो बेबो आंनि रांजोंसो खामायनो रोङा दामायनो रोङा बेवहाय न'आव थानानै मा खामाय मावनानै खामायनो रोंनांगौ आं जेन'बा आंनि फिसायाथ' खामायना आं खामायनो रोङाब्लाबो हा नोंनि फिसायानोथ' आंनि फिसासोना बेनिखायनोथ' बुंदों आं खामायनो रोङा दामायनो रोङा जानायफोरखौ एसे लिमिटाव खालाम ए आं बेयाव बिहामजो बिखुनजोनि दावहा फिल्मसो नायनो फैदों आरो बोरैदि आदा बुलखौ लोगो मोनफ्लांखो आङो नङाबाथ' फैफिन खालामोन आङो जेखुनु न'आव मा मैगं दं बेखौनो संलायनोसै आं बे बुरिया थैब्लासो गोजोननि संसार जानो मोनसिगोन आं आंखौ थैजानो लुबैलायनाय आंलाय नोंखौ माथो खालामखो माथो बुंखो देरसिनफोरजों माबायदि खोथा रायलायनांगौ माबायदि सनमान होनांगौ बेखौ बिमा बिफानि न'आव सोलोंनानै फैयाखै नामा इसे मोजां न'खरखौ माब्रै नोरग बायदि खालामना लाखो बिसोरो नंमारगौ मानसिनाव अनलायनाया गैयाब्ला जोंगा मागा सम्पथिया जेबो बेसेन गैमारा बिहामजोआ मालाय माब्रै बिखुनजो सासेखौनो मानबो होनो रोङा सनमानबो होनो रोङा जाखो मा जाखो आदै ओंखाम ओंख्रि संनाया माखौ हारसिं रायलायबाय थाखो रायलायनो माने मादै बे आदा बुलनि खोथाखौनो सानबाय थादोंमोन आङो माबायदि हिनजाव मोनबोखो बियो माथो होनबावनो आदै रावनिबो खाफाला एखे जाया सोरबा सोरबाफ्रा बिमा बिफानि न'आव गोदाव सोरावबाबो फिसानि न'आव थिग जाफैयो नाथाय सोरबा सोरबा बिमा बिफानि न'आव मोजांब्लाबो फिसानि न'आव गोदाव सोराव जाफैयो सोरबा सोरबाथ' जोनोमनिफ्रायनो गोदाव सोरावखा जिखुनु नों बेफोरखौ टेनसन दालासै आदै ओंखाम ओंख्रिखौल' फोमोनग्रोदो जागोन दे मादै मा सिरि मा खबर सिरि थायाबा माथो खालामनांगौ माबायदि नोरगौ हाबा खालामनानै लाबोखो नों आंखौ सानसेबो सान्थि गैया नोंहा सोरनि थाखाय मानि थाखाय सान्थि गैया बेखौ आं बुंनो रोंला नाथाय नोंसो आंखौ सान्थि गैयै बायदि खालामगासिनो दं रिसु आं बाराखौ सहायना थानो हानाय नङा खिन्थु दायखौ गाव मावनानै गोरोन्थिखौ सोरखौबा बुंबा जागोन नामा लाजिनो ओंखारा फिसाइ न'आव जानानै फिसाइखौ नायसननानै जानो बिखुनजोनि न'आव थाना बिखुनजोखौ बाहायनो खाबु लानो नोंनि आखला बारानिफ्राय बारा जागासिनो दं रिसु आं खिन्थु नोजोर होगासिनो दङ दासिमबो सम दङ नों गावनि आखलखौ सोलायनो नाजादो नोंजों आं हाबा जाजायानायखौ सोर आथा खिथा लाखथाबनानै फैयामोन दिनै नों आंखौ बे नोरगौ बेफोरबायदि बाथ्रा बुंसो हाबा खालामनानै लाबोदों खुगाखौ हमथानानै बाथ्रा बुं नङाबा खिन्थु बाथ्रा मोजां जानाय नङा बे गोजोन न'खरखौ गोजोन गैयै खालामनायनि गुबै दायनिगिरिया नोंनो होनना आं सानो गासिबो बिथिङाव आं आइनि खोथा खोनासं होननानै दासान नाथाय मोनसे खोथाखौ खोमा होनानै खोनासं नोंनि नोंखुनजोआ बे न'नि गारजेन बे न'खरखौ सालायनायनि अधिकारा आइनि सोरनिबा गोरोन्थियाव माबा मोनसे खोथा बुंनो बेहा राइट दङ नाथाय नोंहा बिनि सायाव बे न'खरनि सायाव होब्रानो मोन्थाय गैया अ नोंनि बायदिब्ला गासिबो गोरोन्थियानो आंनि बे न'खराव आंनि थाखायसो दावराव दावसि जायो थारैनो नोंनि थाखायनो जायो बे बाथ्राखौ नोंबो मिथिगौ जे नोंनि थाखायनो जायो नाथाय नों बेखौ गनायना लानो साना मानोना नोंनि गोसोआ मानसिनि नङा अन्थाइनिसो बारा खोथा बुंनांगौनि गोनांथि गैया आबुल आरो आंहाबो बारा खोथा खोनासंनो सम गैया बे न'आव आंहानो दायनिगिरिबा आंहा बे न'आव थानो मोन्थाय गैया था नों नोंनिनो माजोंनो थांसै नै फान्थिया आफानि न'आव आरे थां थां जेबो गोनांथि गैया आरो गिदिंना फैफिननायनि खोथा दासानखा सोरबा गोसोनाय गैया बे बेखायनो बिसिं एरा एरा गाज्रि मानसिया माब्लाबाबो मोजांखौ साननो रोंखाया बियो जेब्लाबो गाज्रिखौनो सानखायो थां दरखार गैया नै फिसाइखौ गारनानै थांखानाय मानसियालाय बोरैथो फैफिनलायखो एबारनिफ्राय खारलांबावा माथो आं जाम्बालाय आइजोंबो नांलायला आं मोजां गियानि हिन्जाव जानोसै थुस मा बाथ्रा बुंखो बुजिलायलाङासैलां न'आव थांना मा मोदाय हरना फैखो जेबो मोदाय अराखै आंनि सना जिउ आं एबारनिफ्राय दावराव दावसि खालामथारला नों आंखौ फोथाय भेरि गुड बुरि थाथ'दो आं अफिसाव थांसै दे मोजाङै थांदो थां